खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 10 आगस्ट शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों किलिकां ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। सांग्रां जा, नोंनि सायाव सोरबा सुथुरनि नोजोर गोग्लैनो हागौ। सोरबा लोगोआ नोंनि जायखिजाया मावनो लानाय खामानिखौ हेंथा होगोन। बृष राशि। गोसोनि साननायफ्रा आलादा जागोन। हरखाब सोरबा अनजालिखौ गोसो थोगोन। गोसोआव जुलिनि फारसे गोबां खोथा साननाय फैगोन। मिथुन राशि। जायखिजाया खामानियावनो खस्थ' मोननांनो हागौ। हरखाब माबा मोनसे दाय मावफ्लांनानै साजा मोननो हागौ। गोसोआव गिनाय फैगोन। कर्कट राशि। धोन सम्पति सोरजिनायनि थाखाय मोजां सान। न'खराव गोबां धोन दौलत सोरजिनो हानायनि खाबु दं। धोन आरजिनाया नाजानायनि सायाव सोनारगोन। सिंह राशि। गुबुनफोरजों मोजां सोमोन्दो लाखिगोन। गावनि थांखिखौ गुबुननि मददजों मावफुंनो हागोन। साननायफ्रा सांग्रां जागोन। कन्या राशि। गोसोआव गोदान गोदान बेसादफोरखौ मोननो हास्थायगोन। गोजाम मुवा बेसादफोरखौ नायनो बागोन। न'खर दानायाव गोसो होगोन। तुला राशि। साननायफ्रा जाफुंसारनाय नङा। गोसोआव साननाय थांखिफ्रा फैमाल जाजोबगोन। दिनै जायखिजाया खामानियानो जाफुंसारनो गोब्राब जागोन। वृश्चिक राशि। न'खराव मोजां खौरां फैगोन। गोसोनि हास्थायनाय बायदियै आब्रुथि गोनां हिन्जाव मोननायनि मिजिं दं। गोसोनि साननाया जेब्लायबो उदां जागोन। धनु राशि। नोंथांनि थाखाय मोजां सम। सोरबा सुबुंनि गाज्रि नोजोरनिफ्राय रेहाय मोननो हागोन। उदां गोसोजों जेरावबो सोलिनो हागोन। मकर राशि। देहानि थाखाय मोजां जानाय नङा। देहायाव बायदिसिना सानाय सुनायफोर जानो हागोन। देहानि जेंनानिफ्राय रेहाय मोननाय नङा। कुम्भ राशि। खामानियाव देहाया खस्थ' मोनगोन। खस्थ'नि गेजेरजों सौसिलांनांगोन। जायखिजाया खामानिफ्रानो गोरलैयै जाफुंसारनाय नङा। मीन राशि। नोंथांनि थाखाय दिनैनि साना खाबु गोनां जागोन। लोगोनिफ्राय बायदि खाबु मोननो हागोन। लोगोआनो नोंखौ मोजांनि लामा दिन्थिगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।